खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ सासे बर' सुबुङा पुलिसजों नंखाय एनकाउन्टार खालामजादों। दाखालि उदालगुरिनि नलबारियाव पुलिसजों एनकाउन्टार खालामनाया दिनै गोदान महर लानायखौ नुनो मोननाय जादों। मिथिनाय बायदिब्ला जाय सुबुङा गावथारजादों बे डिम्बेश्वर मुसाहारिसो, नाथाय खौरां बिजोङाव मिथिनाय बायदिब्ला बै थैनाय सुबुंखौ केनाराम बसुमतारी होननानै केनाराम बसुमतारीनि न'खरा लांनानै रायजोनि नेमखान्थि बायदियै ससानाव लांनानै फबहैनाय जाबाय। मख'जाथावदि बे बाथ्राखौनो लानानै दिनै थैनाय डिम्बेश्वर मुसाहारिनि बिसिया गावनि फिसायनि गोथै सोलेरखौ थाबैनो लाबोफिननो थाखाय खावलायहरनाय जायो। लोगोसे केनाराम बसुमतारीयानो गावनि फिसायखौ लानानै गावथारहोदों होननाबो गोख्रों रावजों सोंखारिबावो। बिटिआरआव थानाय गासै मोन 19टा सार्केलनि थाखाय गंफा गंफा बलेर' गारि राननानै होनाय जादों। जों बयबो मिथिगौ, आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय सरकारा हानि गोनांथिखौ नायनानै गोबां बायदि हाबाफारि लाबाय थानायखौ। बेखौ नोजोर बोनानैनो हानि हाबा मावनायाव गोबां समाव गोबां गोजान गोजान जायगाफोराव थांलाय फैलाय खालामनो गोब्राब जादोंमोन। बेनिखायनो मैया मानगोनां प्रमद बर'नि दैदेननायाव गासै मोन 19टा सार्केलनि थाखाय गासै गं 19टा बलेर' गारि राननानै होनाय जायो। मख'जाथावदि बे हाबाफारियाव मानगोनां बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी आरो गासै मावफुं सोद्रोमाफोराबो बाहागो लादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बर' थुनलाइ आफादा राजखान्थि आफादजों सामलायजानो नाङा आरो दासिमबो सामलायजायाखै बाथ्राखौ बुंदों बिटिसिनि बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारी बिथाङा। मैया पाटगावनि खालायसि फोथाराव जानाय बर' थुनलाइ आफादनि 62थि बोसोरसालिया जथुम्मायाव बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि बर' बिजोंखौ 2 थाखोसिम लांनानै बर' फरायसाफोरनि इंराजि बुंनो हानाय गोहोखौ बोसोरनै खमायनानै होबाय। मानोना बर' फरायसाफोरा मेट्रिक पास जानानैनो इंराजि सोलोंनो हायोमोन एबा इंराजि फरायनो हानाय जायोमोन, नाथाय दायो बिएआवसो इंराजि रावखौ मोनहैसिगोन। अब्ला दायो जोंनि बर' बिजोंजों फरायनाय फरायसाफोरा बेबायदि फरायनानै गुबुन गुबुन थासारियाव इंराजि रावजों सोलिनो हागोन ना हाया होननाबो खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायथिना होयो। फिसायानो गावनि बिसिखौ बुथारदों। मिथिनाय बायदिब्ला जाथाया जादों थकुवाखानायाव। सासे कुशल दास मुंनि फिसाया गावनि उन्दै बैसोनि गोरबोआव गथ' गोनां बिसिखौ बुथारदों। उनाव बुथारनानै बिसिखौ गाव हारसिं जिउ फोजोबना लादों होननानै फोरमायनो नाजादोंमोन दुथां फिसाय कुशल दासआ। मख'जाथावदि बुथारजानाय रिंकुमनि दासआ 5 दाननि गोरबोआव गथ' दंमोन। नंखाय बाथ्राखौ लानानैनो गावनि बिसिखौ बुथारग्रा दायनिगिरि कुशल दास आरो फंबायखौ पुलिसआ सोंनाय फिननाय खालामगासिनो दं। लोगोसे बे जाथायखौ बिथा खालामनानैनो ओनसोलाव गोबां दुं-दुं हाव-हाव थासारि सोमजिदों आरो कुशल दासखौ फासि होनो थाखायबो रायजो राजाफोरा दाबि खालामो। बर' थुनलाइ आफादा जेब्लाबो राजखान्थियारि गोहोमनिफ्राय उदां बाथ्राखौ बुंदों बर' थुनलाइ आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि प्रसान्त बर' बिथाङा। आथिखालाव बर' थुनलाइ आफादनि 62थि बोसोरसालिया जथुम्माया पाटगावनि रानि खालायसि फोथाराव सोलिगासिनो दं। बेजों लोब्बा लाखिनानै मैया मानगोनां गाहाय नेहाथारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि बर' थुनलाइ आफादा रावबो राजखान्थि आफादनि सिङाव नङा एबा रावबो राजखान्थि आफादनि गोहोमाव नङा। जायखिजाया सरकारा फैया मानो, बर' थुनलाइ आफादा जेब्लाबो उदां, जेराव गासै थाखोनि सुबुंफोरानो बाहागो लानो हायो। हाग्रामा थानाय समाव हाग्रामायाबो मदद खालामदों। दायो बिटिआरआव प्रमद बर' दं, प्रमद बर'आ बिथाङाबो हेफाजाब होदों। लोगोसे बर' थुनलाइ आफादा राव थुनलाइनि सायावल' नङा, बर' हारिनि गासै अलखदावनो बाथ्रा बुंबोदों आरो बर' माहारियाबो बर' थुनलाइ आफादनि बिबुंथिखौनो नेना थाबाय थायो होननाबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिना होबावो मानगोनां गाहाय नेहाथारि प्रसान्त बर' बिथाङा। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।